प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा। नैबे मोनसे भिडिअआ एसे इन्टारेस्टिं। आं नैबे मोनसे पइन्टखौ नैबे मोनसे सोदोबखौ मोजां मोनाखै। मानो सोरबाया BPF खौ बिराद मोजां सापर्ट खालामनो हागौ, बेयाव गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। खुलामेला बाथ्राखौ बुंगोन आं। ट्रेक्टर माने अमा माने बायदि रोखोम ना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। आं बेखौ गन सापर्ट खालामा। जानो हागौ आं सोरबा सासेखौ मोजां मोनो, खिन्थु प्रमोद बर'खौबो आं बुंगोन बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायाव आं एकमत नङा। खिन्थु नैबे सासे BPF दोलोनि मुनमुन MCLA नि ट्रेक्टर माने अमा होननाय बे मोनसे पइन्टआव आं बेखौ एकमत नङा। गुबुन बिथिङाव पलिटिक्सआवहाय मा बाथ्रा बुंलायो बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा नैबावहाय मुनमुना BPF नि MCLA मुनमुना नैबावहाय गावनि उइक पइन्टखौ खोन्थाना लानायखौ आं नुनो मोनदों। प्रमोद बर'खौ UPPL खौ माजों रायो राय, माजों सोंखारि आंहा बुंनांगौ बावहाय जेबो गैया। नाथाय जोंनि पलिटिक्सआ मा, नों नांगोल माने XYZ, नों ट्रेक्टर माने XYZ ना बायदि बायदि बाथ्राखौ ब्ला ब्ला बुंलायनायखौसो जों नुनो मोनदों। आं एकमत नङा दै। नैबावहाय सोरबा BPF नि सोद्रोमानो सोरबा हार्डकर लिडारनो बिथांमोना गाज्रि मोनो मोजां मोनो बे बिथांमोननि बाथ्रा, आंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु नाथायबा नैबे मोनसेयावबा बे सासे MCLA नि खुगानि रावआव बेफोरबायदि गनो नाङा। सोरबाया XYZ ब्ला ब्ला बुंलांनो हागौ, नाथायबा नैबे MCLA मुनमुन बायद'खौनो होनबाय आं। बिथाङा नैबे मोनसे पइन्टखौ बुंनायखौ आं खाबजानाय मोनाखै। आरो मा बुंलांबावदों नायना लानिसे। ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा। गोजोन गोरोबथा होननानै BTR होननानै जे बिसोरो खोथा बुंबाय थादों। BTR गोजोन गोरोबथाजों जोङो BTC नि मोनखानाय मोनथायफोरखौ जोङो खोमानानै लादों। प्रमोद बर'नि गोजोन सुक्ति BTR बिग जिर', बिसोरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै। गासिबो मिसलिया इउथ आरो BSU नि मोनसे जथुम, एक्जिकिउटिभ जथुम। बे जथुमाव गासैबो जुबक जुबतिफोरनि उपस्थितिया फैनानै बाहाय जगदान लाफैनाया बेखौनो फोरमान खालामो जे पर्बत जरानि रायजो राजाया जुबक जुबतिया जोंनि BTC नि भबिष्यतआ BPF जों दंफायो। गोजोन गोरोबथा होननानै BTR होननानै जे बिसोरो खोथा बुंबाय थादों। BTR गोजोन गोरोबथाजों जोङो BTC नि मोनखानाय मोनथायफोरखौ जोङो खोमानानै लादों। प्रमोद बर'नि गोजोन सुक्ति BTR बिग जिर', बिसोरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै। गासिबो मिसलिया ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा।